ब्लग बानायिया गोबावथारसैमोन दिनै जोङो मावजि पार्कआव बेरायनो थांनो नागिरदों सामार भेकेसनाबो जोबथारनोसै गाबोन सानसेल'थारसै स्कुल खुलिनो बेखायनो आं फेमिलिखौ लानानै दा बेरायनो थांगासिनो दङ फाइनालि जोङो सफैबाय मावजि पार्कआव दा सिङाव हाबनोसै फार्स्ट टाइम फैदों फेमिलियानो बिराद मानसि दङ अयथासार गारि एन्ट्रेन्सआ ओरैहाय एन्ट्रेन्सखौ दिन्थिनां एसे एन्ट्रेन्सआ बैजों टिकेटखौ बबेथिं लायोथाय नायनोसै र' टिकेट काउन्टार बैयो जेखाइखौ नै डास्टबिन बानायनानै दोनदों बेसे लाखो टिकेटआलाय सासेयाव साथाम हाबनाय लोगो लोगो ओरै दखान दङ नै मोजांखौनो मोनदों हाबनाय लोगो लोगो नैबेयाव बटिं खालामनो हायो दायो जों बटिं खालामगोन मोजां मोनदों फैनानै बेरायफैजायो दा बेबायदिनो हिनजावफोरखौ लाबोफाबाथाय खालि फट' खेबनायाव बेस्थ' थायो नै दावखोनोनो रोङा ओरै सिंजों थांजाबावो खिन्थु दासिमबो ओरैहाय माखासे बे कनस्ट्राक्सनफ्रा कमप्लिट जाया फै दालाङाव मा होनबायनो फै दालाङाव नैबेखौ मा होनोमोनथाय आं बावबाय उन्दैफोर गेलेग्रा उन्दैफोरल' नङा गिदिरफोरबो हाबनानै बेखौ रलिं खालामजायो चिल्ड्रेन पार्क दङ ओरै नैखौ मा होनोमोनलाय ट्रेम्पलिनावथ' गेलेनानै लाब गैया बिराद लेथ्रा हनै हा जाजोब्बाय बैयाव गथ'फोर गेलेग्रा दं नै आर्टिफिशियल हिल लक ना फिसालाया गाखोदोंमोन नै हाजोआव गाखोफैदों हा खोनानै बानायनाय हाजो मोजां जादों बिराद मानसि बेबायदि जायगायाव न' बानायनानै थानो मोननांगौलै थाखा दंमोनब्ला माबायदि मोनखो बाबा बाव फैनानै दे गंखौ मुस्रायदो हाजो थेफाया नैबावबो मोनसे दङ नै फट' लानायाव बयबो मुखुबथार सासे खारनानै गाखोदों नै बिराद गिदिर जिराफ दं मावजि पार्क नालाय मावजि आखिनानै दोनदों नै बटिं खालामनो नागिरबाय जोङो नै लाइफ जेकेट गानजोब्बाय दिनै थागोन आंबो गानबाय नै बटिं खालामबाय जोङो नैबावनो दं नै ओरै नालाय अबे हेल' मोजां कैसा लग रहा है चश्मा खुबै आं चश्माखौ नै बाव दोनबाय खस्थ' नै पेडेल खालामनांगौआ
नों बेखौ मानो गानदों बाबा बे लाइफ जेकेटखौ मानो गानदों मानि थाखाय सेफटि यस बिराद मोजांलै जायगाया बेरायनो अयथासार गिदिर ओमफ्राय बेयो फुख्रिया जावनाय ना नेचुरेलि गावनो दंखायोमोन बुजिनो मोनला ना बेरायफैजायो दा जोङो बटिं खालामदों बिराद गोलोमबाय नै लाइफ जेकेटबो गानदों फारसे गरमा बारा जाबाय दा 4:00 जों खालामदों नै बटिंखौ ओमफ्राय एसे सान्दुङा बारा ना ओंखायनो एसे गरमा सयज' खालामनो हाया जादों आरो बेनो ओरै साइड मानसिफोर बेरायदों दा फट' लादों रिल्स खालामदों नैबे सिङाव खबाइखौ मानो खाना होदों आं बेखौ बुजिनो मोनाखै सिङाव खबाइ दं नै खबाइ दं ओइथिंबो दङ खबाइ अ आरना आदार होयो खोमा उन्दैया नै जोंना गिदोंमोन बिरादनो दहाय दा गिगाबाय खेबसेनो केपचार खालामनो नाजादों नै भिडिअ'आव हागनो हायाखै सफैफिनबाय नै जोङो ओंखारसिगोन खनसे गाखोगासेयाव साब्रै गाखोनो हायो ओमफ्राय साब्रैजों 200 थाखा लायो ओमफ्राय बटिं टाइमा जाहैबाय आधा घन्टा ना हाफ एन आवार इन्जय खालामनो हायो बे लेकआव बटिं खालामनानै हाबबाय जों नै शेड सिङाव सौफैबाय बटिं खालामखांनानै आइसक्रिम जानाया दांदों नै मानसिफ्रा सुगार पेशेन्ट बेयाव बायदिसिना दाउ दोनदों होनदों बेखौ जोङो नायनानै फैनि टार्की गिनी फाउल मा दाउ बेयो टार्की बोराया नावजों ना आदार होदों नै बाबा येल्लो रेस्टुरेंट मौजी पार्क माबायदि रेस्टुरेंट दं गाखोनानै नायनायसै बेहाय नंगनी गदै मिनिनाय गोसो सुग्लाय हैया नंगनी गदै रायज्लायनाय गोसो गजन है बेलासिनि 6टा जाबाय दा जोङो न' फारसे ओंखारफिननोसै खिन्थु जेसे बेलासि दं एसेनो मानसिया बांदों दिनै 8टासिम अपेन थागोन जाहैदों मोनानि 8टासिम दोनगोन खुला दा सामार भेकेसनाबो जोबहां नालाय फैनाया बांसिनसो जादों बेलासि जानायखाय लाइटखौ फोजोंजोब्बाय नै लाइटिंजों एसे साबसिन नुबाय ओमफ्रायहाय ओरै फुख्रि गेजेराव नै वाटार फाउन्टेन दङ बायहेरायाव ओंखारबाय जोङो थांनोसै नै अयथासार गारि पार्किंआव आई लाभ मावजी पार्क यस